मिथिबायना मानो गाबफिनलायखो दे र आं बुरखायनोसै फिसौआ मोजां मिनिलायथारदों। आयौ बाला बिखुनजो मिनिनायखौसो नुदों आरो गाबनायखौबा खोनायासै नों एसे होख्राव गाबदों आंहासो गाबफालायथारदों मिथिबाय। आयो नोंहा फिसौखौ बुरखायनो गारनानै नोंहालाय मानो गाबफानांगौ जाखो? गाबाबालाय फिसा गाबबा आंबो गाबनो ओंखारो मिथिबायना। आरो नोंसो फिसौ नांगौ होननानै गाबखाबाय थानाया दा फिसौखौनो थालखौनो लाया नो बानानै गामि थेलेबलेब गिदिंहैदो। आंलाय सम मोनबानो फिसौखौलाय बाखागोन ना। नों बिमा नालाय नोंजों बांसिन मोजाङै थागोन। बेफोरबायदि उन्दै समाव माला खियो माला उखैयो थाल मोना। बेनिखायनो बिमाया लाबा मोजां आरो। दा बिदि बुंबा जागोन ना आरो फिसौ नांगौ होनना बुंनानै लागोन आफि आंबो लागोन। आं बारियाव मैगं एसे खनसाय हैदोंसोमोन। होमबालाय नों फिसौखौ लादो आं ओंखाम ओंख्रि संनोसै मिथिबायना। आं गथ' फिसा लानो बायो आरो आं गोदोबो गथ' फिसाफोरखौ लायानोमोन आं। गोदोनिया बेलेग दानिया बेलेग जाबाय आफि। दा नों सासे गथ'नि बिमा जाबाय। दा नों बे गथ'नि दायित्वखौ लायाबा सोर लागोन? नोंसो बुंबाय थायोमोन फिसौ नांगौ होननानै। दा फिसौ मोनबाय दा मा खोथाया सोलायबाय नामा बाल? आं हले मिथियाहाय बालनि लाथारनांगोन नों। दे आं लाना होनोसै। ओंखाम ओंख्रिखौ संबानो जाबाय। माथो आं ओंखाम ओंख्रिखौनो संगोन अब्लाबो गथ' लाया मिथिबायना। माथो खालामबावनो आरो दे हरदो आंनो गथ'खौ। गसाय मा खालामनाय जाखोलै फामे? हामालै जाम्बि मानसिफोरा नुगोन। नुथो जेबो नङा। माने जेबो नङाब्रा लामाया होगार। आं हगारा जेब्लासिम नों आंखौ मोजां मोनो होननानै बुङा। बिबोनां नोंखौ आं मोजां मोनोलै नाथाय आं नोंखौ बिनानाव हिसाबैसो मोजां मोनोलै। आंनो बिदि मोजां मोननायखौ नाङा गुमै। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। मानो होनोब्ला नों जोबोद सैथो मानसि। नों बायदि सैथो मानसिया बुहुमाव जोबोद खम गुमै। बेनिखायनो आं मिथिया गुमै आंनो नोंखौसो नांगौ। ओम शान्ति हरि ओम सद्गुरु मा होननाय जाखोब्रा? आइ फाग्लि हामालै रागा जोंबा थास होगारगारगोनलां खावलायाव। नोंजों सोबा जानायखौ गिया आं गुमै। नों आंखौ गारनानै थांगोनखौसो गियो। गैला माबा मोनसे होननानै थाङाबा जानाय नंला। गुमै बुङा मानो नों आंखौ मोजां मोनो ना मोना? नों जुदि आंखौ मोजां मोना गुमै बै दैमायाव बारजुमनानै थैगोन आं। हे गसाय हामालै हामा बेफोरबायदि जिउफोरखौ फोजोबना लानो हामालै फामे। नों जिउखौ फोजोबना लानानै मा मोनगोन दे? जोंसो थांनानै थागोन रायजो जालांगोन ओमफ्राय नों मा जागोन? आं बेफोरखौ जेबो मिथिया गुमै। नों आंखौ मोजां मोनो ना माना बेखौल' बुंदो। आं नोंखौ मोजां मोनोलै बिबोनां हिसाबै। नाथाय नों जे बोरैबा होनथारबायना बेखौसो उसुबिदा मोनबाय आं। बुं गुमै माबार। दे जागोन उनाव माबा मोनसेफोर जागोन बियो। दा नों न'आव थांदो। अब्ला गुमै नों खोथाखौ सानमारबाय ना? दे उनाव माबा मोनसे जागोन नों थांदोल' न'आव। नों आंखौ मोजां मोनमारबाय ना गुमै? उनाव माबा मोनसे होनसिगोनलै आं फाग्लि नों न'आवल' थांग्रोदो। जागोन दे गुमै आं नोंखौ फन हरगोन। लाभ इउ गुमै। गसाय मा जाबावनांगौ जाखोब्रा? आं दिनै दखानाव थांलालै। थाबैनो सोमसिनो खोन्थायाबा बोरैबा जागोनसो नामाथाय। आरो सोमसिनो खोन्थाबाथाय जोंनि न'खरावबो दावराव दावसि जागोन। फामेमोननि न'खरावबो दावराव दावसि जागोन। आं मा खालामबावनांगौब्रा? दिनै न'आवनो थाहैथ'नोसैलां। मा होनदों नों हंला? आंनिफ्राय फैसा जानानै नोंनिफ्रायसो उल्था फैसा जादों होननानै बुंदों नामा नों आंखौ? एबार खाथियाव लोगो मोनबा आं नोंखौ गारखाया। आरो नों मा सानदों आंखौ गोदोनि जोंलारि बायदि? नैबे जोंलारिया सोलायबाय। बांद्राय खोथा बुंनाङा नों हंला। आरो आंनो फन हरनानै आंखौ
डिस्टार्ब खालामबाय थानाङा नङाबा पुलिसनाव थांनानै कमप्लेन हैगोन आं मिथिबाय आफाया फैफिनबाय नामा माथो बाइकआ दंफैयो आफा दिनै नों दखानाव थाङा नामा गुमै नों आंखौ मोजां मोनो ना मोना बुं नों जुदि आंखौ मोजां मोना आं दैयाव बारजुमनानै थैगोन आफा जोंलारि माबा बुंदोंमोन आफा आं नोंखौ दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो मानो खोनायाखै नों मा सानदों जेबो सानाखैलै दखानाव थांनाया मानो फैफिनखो आफा ओरैनोलै आं दिनै देहाखौ बांद्राय मोजां मोनाखै बेनिखायनो न'आवनो थानो सानदां माबाफोरसो जायाखैथ' मा जानोब्रा जायाखैलै जेबो आफा नों आंखौ थगायनाङा मा जादों बुं आंनो खोन्था आफा सोरबा माबा बुंदों नामा रावबो जेबो बुङाखैलै जोंलारि आइ आफा नों मालानिफ्राय थगायनो गोरों जाखो दे बुं आफा नोंखौ सोरबा माबा मोनसे होनदों नामा सोरबा नोंखौ दायना होनलायबाय नामा होनाखैलै रावबो होमबालाय मानोथो जेबो खोन्थायाखै आंनो नों माबा मोनसे जाथारदोंना आफा बेनिखायनो नों बेफोरबायदि जादों नङाबा नों मालाबाबो लोमजाबाबो दखानाव थाङालासिनो थाखाया नों लोमजाबाबो दखानाव थाङो बुं आफा मा जादों मा होनबावनो आं आफा खोथाया जेसेबांखिनि लाखुमा जाथाव नङा मानो आंनो फोरमाय आफा नङाबा नों हारसिंनो जोबोद दुखु मोनगोन बुं आफा सोरबा माबा बुंदों नामा जोंलारि आइ नोंनो मानो खोन्थाफिनाथ' मा खोथा बुंग्रोल' नों माने नोंसानो माखौ दुखु होनो गोसो गैयालै जोंलारि आइ बेनिखायनो आं सिरि दङ देना बुं आफा मा जादों बे नोंनि मादै फामेया माबा थैनो ओंखारलाबाय थायो फन हरबाय थायो आंखौ बिगुमैखाय एदावदों खोमा नङालै बे नायदावनाया बारा जाथारबाय माबा गावखौ हाबा लानोसो थिनो मादैया बिदिसो होमबा बिनि आखला इसिबां गाज्रि आं माथो बुंबावनो जोंलारि आइ नों जेबो जिंगा दासि आफा आं दं आं गासैखौबो थिग खालामगोन नों खालि आइनोल' दाखिन्था नङाबा आइया दुखु मोननानै गाबबाय थागोन बे मादैखौ आंनो थिग खालामगोन नों सिन्था खालामनाङा आफा नों दखानाव थां आं मादैखौ लोगो हमैनि बुलायनाङा दे बुलाया आफा गोसो जाथारोबा बिमादैबाबो बुनानै फैगोन आं मिथिखा हसिखा गोरोन्थि मावनायखौ गेदेर मानसिब्लाबो एसे खेंसालियायै बुजायनांगौ जायो आफा नों जेबो दासान आं थांनानै फैनि दे माबाफोर जाबा आंनो खौरां हर दे जागोन आफा नों गिनाङा आं जेबो जाया आरो मादैखौबो आं मोनसे लेसन फोरोंनानैसो फैगोन दे होमबालाय बापावै बहा दंफैयो आंलाय नों आंनि न'आव दंफैयो बापावै नंगौना नङाब्रा मानो नङा जानो जोंहानि न'आ बांद्राय मोजांद्राय ना न'आथ' मोजाङानो नाथाय नोंसोर आंखौ मानो बेवहाय लाबोखो थफिराम जेब्लासिम नोंनि लोमजानाया हामा अब्लासिम नों जोंहानि न'आवनो थागोन बापावै मानि थाखाय नों हाबानि खोथाखौ लानानै बांद्राय टेनसनाव दङ ना बेनिखायनो नोंखौ टेनसन फ्रि जानो थाखाय बे न'आव लाबोदों बे न'आव लाबोनायनि थाखाय आंनि टेनसना बांसिनसो जाबाय मिथिबायना आंखौ न'आव थांनो हो आं बे न'आव थाया एन्टनिय' औ आयै बुं नोम्फाखौ मोजाङै नायबानो जाबाय जाहाथे बियो बे न'निफ्राय जेरावबो थांनो हाया जागोन आयै आरो मार्था जानाय लोंनायनि बेबस्थाफोरखौ नों खालामबानो जाबाय आरो एलबार्ट नोंबो आयै आं बे मानसिखौ एसेबो फसायाखै आरो बियो जोंनि दायथ' लानोबो हाखानाय नंखाया औ नों थिगखौनो बुंदों मा नाम मोनलाय नोंना एलबार्ट औ एलबार्ट नों थिगखौनो बुंबायलै फंबाय नों बेखौ फंबाय जाया थफिराम फिसालासो जायो आंनि फंबायजों समानानो बियो फंबायनि समान बैसोनि मानसिखौ फंबाय लोङाबा मा लोंनांगौ जाखो आइनि खोथाखौ मालाबाबो ना बुंनाङा आइया जेखौ हास्थायो बेखौ खालामबानो जाबाय आरो थफिराम नों जोंनि बिफा जाबाय बेनिखायनो नों आइखौ दुखु होनो मोना नङाबा दिगदारसो जागोन बापावै नोंसोर आंखौ किडनेपसो खालामबाय नामाब्रा थफिराम नोंखौ जों किडनेप खालामाखै नोंनो मा नांगौ गासिबो होगोन खालि नोंल' मोजां जादो आं डक्टरफोरखौबो लिंहरखाबाय दसे उनावनो मोनफैसिगोन एलबार्ट आं अफिसाव थांनोसै नोम्फाखौ नायबानो जाबाय एलबार्ट नों दसे बेखौ नायबानो जाबाय जागोन आदा बापावै ओइ एलबार्ट प्लिज आंखौ बे न'निफ्राय थांनो होदो नङाबा आं पुलिसनोसो कल खालामनानै आंखौ किडनेप खालामबाय होननानै बुंगोन आइया पुलिसफोरजोंबो लोगो मुलाम्फा गैया होमबा नोंनो बुंलाय आं मा खालामनांगौ जाखो प्लिज एलबार्ट फंबाय आंखौ रैखा खालामदो आं आइनि एगेन्सै थांनो हाया नाथाय सासे सुबुं हिसाबै सासे सुबुंखौथ' हेफाजाब होनो हायो आं गोसो गैयाना बे हाबा जाखानाय हिनजावखौ आं बोरै लानांगौ जाखोब्रा नों मालाय लागोन नामा एलबार्ट बुंलाय नों बेनिखायनो नों आंनि जायगायाव दसे थानानै नाय साथाम फिसा गोनां मानसिजों आं बोरै हाबा जानांगौ जाखो नाथाय आं आइनि एगेन्सि मालाबाबो थांनो हानाय नङा नोंनो जानांगौ हेफाजाब आं होगोन होमबालाय नों आंखौ बे न'निफ्राय खारखुमानायावल' हेफाजाब होदो खोनाबाय आं नोंनि खोथा नोंसानो मानो खोन्थाया आच्छा खोन्थामाराथ' ओहो खोन्थाया
जागोन दे दा मोनासिम थाथ'बानो जाबाय आं माबा मोनसे बेबस्था खालामगोन बे फिसाला उन्दैया बिराद मोजां बुजिना बिनि हेफाजाब मोनबासो आं बे न'निफ्राय खारनो हासिगोन साला बुरैया हाबा जायालासिनो थाबाबो जायोना मानोलाय हाबा जानो क्लाब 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 ब्रा आंनासो फामेखौ दा बिगुमै अमा राजायासो मोनलांगौलायसिगोन आं बिदि जानो होनो हाया आं टफिरामसो टफिराम आंसो मानसिफोरखौ खैफोदाव लाबोग्रासो आं गाव खैफोदाव मालाबाबो गोलैया नाथाय दिनै आंनो आंनि खैफोदाव गोलैनांबाय मा जाबावनांगौ जाखोब्रा हांग्रिमोनदै गारिनि साबिया बोरोलाय ओइ हांग्रिमोननि गारिनि साबिखौ नुदों नामाब्रा लाजियाखै गारिनि साबिखौ फिसालानो होना लानानै दा रोनावगासिनो आइला बिनोलाय माला गारिनि साबि होखो माथो मैया हराव होदोंबालाय नोङो ओइ आं जुमाय फेनानैसो होदों खोमा बेखौनो होदों सानथारबाय आरो सानखाथारदोंमोन आं जुमाय फेनानैसो होदों होननानै बेखौनो फिसालाया मालाय दिनै खुसि जाहां माहां जागासिनो बोरो मानसियालाय गागुआ बापु मानो गारि साबिखौ लायोब्रा आला गावानो गारि साबिखौ होनानै आंखौसो लानाय बायदि होनथारबायलै हालायाखैबालाय नोंनि आखाइलाय बोरैथो आंनि गारिनि साबिया थाखो हर साबिया ओइ आफा एखनबा नोंनि बे आखलनि थाखायनो दाउथि जालायलाङोलां आंखौ अन्थाव बाथाव मोननानै दाखोरबारिनिफ्रायसो खनखांना लाबोदों खोमा होननानै मानो माथो होनाय बुस्थुखौ बिफिनोलाय जुदि होनाय बुस्थुखौ लाफिननो लुगैयो अब्ला होनोनो नाङा खामानि गैया अरे मा होनखो नों मा खामानि गैया नोंलाय नों ओइ इथिं फै मानसिया आं खोनादोंबाबो जेबो खोनाला ओइ लय जामायला मासो दुस्थ'लै दुस्थ'आ नोंसो अमा राजा फिसालाया नङा जौ फेनानै गारि साबि होलाय माबा होलाय होगोन ओमफ्राय लाफिनगोन खर'फोरालाय मोजाङै दङना गैला नोंनालाय आंनि खर'आ गाज्रि जाबाय एबारलाय मानि थाखाय गाज्रि जालायखो नोंना बिनानाव सना मोजाङा मालाय बिगुमै सन्थलाखौसो मालाय गोसो थोलायो नोंखौ गोसो थोनांगौमोन नामा आरो नङा गारानो मानो बुंलाबायदों बदनाम गैयिनि बदनाम खालामनो गोसो जालायबाय एसेबां आंखौ फोथायाबा गाबागाव बिनानाव मोजांनाव थांनानै सोंहैबानो जाबायना आंनावलाय मानो सोंदों आंलाय माला सोंलायखो रोनाव फाग्ला बुंनायालाय नंमारगौ नामासै बिनिखायनो फामिया आंबो मा सानदोंहाय दाहाय न'आव फन खालामनानैसो सोंहरनांसिगोन आच्छा बारु थाइबानि लारु बाइकआव जिरायनो लुगैनायानो खिथुआनो मानगासिनो दङ बेनिखायनो जेरैबाबो बाइकखौ इनस्टलमेन्टआव लानोसै आं दा फैसाखौ बबेनिफ्राय मोनो बेखौसो साननांसिगोन आच्छा बे आंनि DSLR-खौनो फाननांसिगोन बेनिफ्रायबोथ' फैसा मोनो नां डाउन पेमेन्ट एसे होनानै इनस्टलमेन्ट मारिबाय थानोसै दासो जादों दा मा फाथा मोनो बे बिफाया आंखौ बाइक लानो हाथारा बायदि मोनदों बियो दिनैनो फानहैनोसै आं DSLR-खौ याहो होइना बाद लान्दाय टेम्पाट पाट बे DSLR-खौ फाननानै एसेबाबोथ' फैसा मोनगोन आं आरो माखासेखौ हाजिरा मावनानै EMI-जों सुख'बाय थानोसै आं हेलौ नै आं दंफां गुदियाव दं नै गामिनि दंफां गिदिरा आच्छा फैबाय था दे आं DSLR-खौ लाबोखाबाय दे जागोन बेसेरा आंनि DSLR फानजासिगोन आइला जोंलारि बहा थांनो नागिरदों आबैमोननाव आच्छा मादै फामेमोननाव आं दिनै मादै फामेखौ रागा जोंदों आइला मानो खोथा दं खोथा दंबा आंबो थांफागोनलै मानो नों DSLR लानानै फटक साफायोनो नङा बे DSLR-खौ आं फाननो नागिरदों ओमफ्राय नों आबैमोननाव माजों थांगोन बे लामा ससेनिफ्राय टमटम लानानै थांगोन आं बिराद रागा जोंदों मादैखौ मानोब्रा नोंनो खोन्थानोथ' हायो नाथाय आं नोंखौ फोथाया नोंखौसो फोथायालै आं नोंसो न'नि फैसाखौ खावो दे खोन्था मा खोथा मादै फामेया जों आफाखौ गोसो थोयोनो बेखौलाय आं मिथिबायब्रा आफाया रागा जोंसोदों मालाय मा नोंबो मिथिलायो होमबा आंनो मानो खोन्थायाखै नोंसानि न'खराव दुखु जागोन होननानै खोन्थायाखैब्रा आरो आं टाइमबो मोनाखैना आरो आंनि पार्सनेल लाइफआनो बिराद गाज्रि सोलिगासिनो दं दासान्दि बेनिखायनो आं गुबुननि लाइफनि जानाय जाथायफोरखौ माने माबायाव लाबाखै आरो दिमागावनो बेनिखायनो आं मादै फामेखौ एसे बुंहैनो नागिरदों बेसोरा आफायासो बिराद गिगासिनो बेनोथ'ब्रा माथो होनबावनो जोंहा बिफायासो बिराद मोजां मोनथारगौमोन नाथाय नों आफाखौसो गोसो थोबाय नामा मादैयाबो मिनिनाङा नोङो न'खर गंनैया गावगोन बिदि जाबा आच्छा आंबो थांफानोसै माथो नोंलाय DSLR फानो बावदोंसो आच्छा बारु टाइमानि लारु भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि एपिसोडफोराव लोगो मोनलायसिगोनलाय बाय गुड नाइट गुड मर्निं गुड इभिनिं जुदि बेलासियाव नायदोंबा फुङाव नायदोंबा होनखाबाय आरो सिगाङावनो बाय थुम